Good morning, Bubakra. Thank you for helping us to reach home safely. Now we have landed in Agartala airport, and thank you very much for helping us and now for arranging us for our transport. 살짝 살리로모이 신이 부가랑 이야가 이제 반자고 스릉이 동네 스릉나이 BEd students 비전아 가하이 20 जना borok sini buarona contact haika borok nero lockdown ngi pirnan bagi problem common sini bubaga bong sampurno hainani return khaina bagi agartalawo गोबां बर' बाक्सा दलाइनि दङ बाक्सा अम्पिनि दङ बाक्सा फाइनि दङ बाक्सा करबुंनि दङ उन्दैखाय 20 जना टोटल BEd स्रोङै दंनाय बर' तिनि फुंनि दिल्लीनि फ्लाइट बाय एयर इंडियानि फ्लाइट बाय बर' आगरतलाव लेन्ड खालामबाय बेखौनो सोंनाय थां न'आव थाना आजा बर' पुलाना बुवाग्रा न पाइपलाया हमबाय याफोरो खुलुमगा बुवाग्रा निनि खारंमा ताय हमजांमा तिन चुगानि जरावा नंसुबामा बाय जों तिनि पान्जाब हास्टेनि सिनि हास्टे त्रिपुराव फायसबायगा बेलायना पाइपलाया हमबाय जों जे BEd सोलोंगै दंनाय जों टोटल फायगा 20 जना आरनि बिसिङाव जों दंबो बाक्साबा थांगा गारि पार्सनल थायैनाय ताय जों जे असुबिदा खालाय थांनाय रुटखौ ताव जोंनो नाफायनो बागै जोंनि सार रनाल फायसबायजा अबनो सानामु दङ जे बुवाग्रानाव माने असकै खा बायखौ बाय दालायनो जों हामबाय जानांगौ जे बिनि सुबा मुंबाय जों बिनियाव जागा सफायजा आजा नक तो तंग हते बर जागा परे तंगाय रक ताव सुगर तो करिखा ततो जे तिनि BEd कोर्स को पाइथावा जों जतनो लेखा जन हापांनि थाने रले माने आमहाय सानमु रक तो तंग ननि तो सानगन जों हाबां थानिबो रिक्वेस्ट खायका जोंनो कलनान बागै तिनि थाने रिक्वेस्ट खायमानि मारिबो दङ जों रिक्वेस्ट खायमानि बर' फन वाया सनालिया हाइन बागै सिनि आसा बर' साथै रै हाबां जतन बसुइना हात मालिया गांगाय तो बुवाग्रा खायसन दं सौनायनै जों बुवाग्रा न कन्टेक्ट मासिथा ओइता माने ता वन सक नै हापां आसु कतरमा दङसि हेल्प खाय बुवाग्रा सारन बुवाग्रा से खाय दङ आरोबो माने को हाय वन सक दङ अब तो हापां बसमुं करै बाहायनि बागै बसमुं करै इनका अब तो हापां साय माननाय आसु जरा 2 इयार्स नि बागै BEd कोर्स खाय दङ थानि हापांनि को गोबां अबदान सुबां दङ किन्तु ताक लास्ट पाइथाक जरावो प्रथमनो अनहायते माने जरारि मालिया सबाय मालिया टाउन बागै अब हापां साय मानथिनाय